दिनैनि भिडिअआ जागोन स्पेशली पाबजि फ्री फायर गेलेग्राफोरनि थाखाय। पाबजि गेलेबाय थानाय समावहाय सार अन्थाइ गावनानै गोब्राबै जखम जायो। खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव बरायबावनाय जाबाय। लोगोफोर, भिडिअखौ बांद्राय गोलाव बानायनाय जानाय नङा। 2-3 मिनिटनि गेजेरावनो आङो फोजोबनो नाजागोन भिडिअखौ। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानैहाय आसा खालामनाय थाबाय। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान फैदों, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। दिनैनि खोथाया मा? पाबजि फ्री फायर गेलेग्राफोरनि सायावहाय आङो नोंथांमोननो मा खोन्थानो नागिरदों। बियो रियेल जाथाय। आंनि गामिनि साखाथियाव थानाय दाङापारा होननाय गामियावहाय थांनाय सुनिबार खालि जानानै थांबाय। बे जाथायखौ आङो नोंथांमोननो ससे फोरमायनानै होनो सानदों। बेनिखायनो नोंथांमोना गोसो होनानै खोनासं। बे बाथ्राया नोंथांनोबो गोनांथार जानो हागौ। थांनाय सुनिबार खालि आमटेका नावघाटनि साखाथियाव थानाय फोथाराव दाङापारा गामिनि सासे उन्दैसा गथ', बिथाङा पाबजि गेलेबाय थानाय समावहाय सार अन्थाइ गावनानै गोब्राबै जखम जायो आरो दासिमबो हुस गैयै जायो। आरो बेखौहाय लर आसाम हस्पिटालाव लांनाय जाबाय होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। आरो बे लर आसाम हस्पिटालावहाय बे गथ'खौहाय लाखिनाय जायाखै, मानोना बियो जेबो हुस गैया, थैनाय बायदि नुबायमोन बेखौहाय। बिनिखायनो बियो हामला होननानैहाय लर आसाम हस्पिटालावहाय लाखियाखै होननानैहाय खोनानो मोननाय जादों। आरो बेखौहाय दा सम थुक्राझार हस्पिटालावहाय दंफैयो होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। बे जाबाय चिरां जिल्लानि सिङावनो। दा बेनिखायनो नोंथांमोना गेमनिफ्राय बयबो सांग्रांथि जानांगौ। सोरबा सोरबाया गेमावल' थैसोमनानै थायो, गेमावल' थैहाबनानै थायो। अखा हादोंना अखा खोरोमदों जेबो मिथिया। बेनिखायनो नोंथांमोना गाव गावनि फिसाफोरखौहाय सांग्रांथि होनाया गोनांथार बे गेमनि सायावहाय। आंनि बायदिब्लाथ' बे गेमखौ गेलेयाब्लानो मोजां नोंथांमोननि थाखाय। बे गेम गेलेयै गेलेयैनो मानसिया अलसियाबो जायो, लेखाफ्रावबो फरायनो बायो, खालि गेमावल' थैसोमनानै थायो। बेनिखायनो जाथाय जा दाजा बे पाबजि फ्री फायारफोरखौ गेलेनायनिफ्राय जानगाराव थानायानो आंनि थाखाय मोजां होननानै आं सानो। आरो नोंथांमोननि थाखाय मा डिसिसन जागोन आं बेखौहाय जेबो मिथिया। गेलेनाया मोजां जागोन ना गेलेयैया मोजां जागोन, बे डिसिसना नोंथांमोन रायजो राजानि सायाव थाबाय। आङो बे जाथाय जानायनि न'खरनि मबाइल नाम्बारखौ आङो नागिरगासिनो दङ, नाथाय आङो बेखौहाय फेस टु फेस रायलायनो मोनथ'वाखै। जास्ट आङो साइडनिफ्राय गामिनि मानसियाल' खौरां हरनाय जादों। दा बेजोंहाय आङो रायलायनो जेबो मोनथ'वाखै। बेनिखायनो आङो नोंथांमोनहाय बिनि फट' नाम साम खिन्थानो हाथ'वाखै। दा आङो बिनि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैफिनगोन। बेनिखायनो आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों बयनिसिमबो।